राजखान्थियाव दान्थे बिदान्थेया सोलिखायो, बेयो दानिल' नङा, सिगांनिफ्रायनो सोलिखानाय। राजनितिकनि बेलायाव दान्थे बिदिन्थेया जालायखाबाय थाखायो, सोलिखाबाय थाखायो। बे दानि नङा, सिगांनिफ्रायनो सोलिबोखानाय। होखारनो हानाय, जुगुमनो हानाय गोहोखौ सोर होखो? होखारलायनो हानाय, सोरखौबा जुगुमलायनो हानाय, बेफोर गोहोखौ सोर होखो नोंथांनो? इउपिपिएलनि आइजो दैदेनगिरि जुगामिनिसिम गोख्रों सोंथि बिपिएफ आइजो दैदेनगिरिनि। प्रमद बर' दैदेननाय बिटिसि सोरखारनि सायाव गोख्रों रावजों सोंखारिनाय उदालगुरि जिल्ला बिपिएफ आइजो दालायनि दैदेनगिरि निकुन्ज दैमारिखौ उदालगुरि जिल्ला इउपिपिएल आइजो दालायनि दैदेनगिरि जुगामिया खौरां बिजोंनि गेजेरजों दाय जाबसिननानै खोथा बुंनायनि हेंथायै फिन बिपिएफ आइजो दालायनि दैदेनगिरिया गोख्रों फिनजाथाय होनानै बिटिसि सोरखारा खोथा होनाय बायदि मावनो हायि आरो इउपिपिएल आइजो दैदेनगिरि जुगामिखौ गोख्रों रावजों सोंखारिनानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों खेंफोरथि होदों। खुलुमबाय, गासै रायजो राजानिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय जे दिनै जोंनि 9 अक्ट'खालि जिथु मावफुं गोख्रों मेल जथुमनायाव कुन्ज दैमारिया फंनैसो प्रमद बर' सारनिसिम बुंनायाव इउपिपिएलनि सासे आइजोआ बिथांनि सायाव कमेन्ट होदों जे बिथाङा सरकार मारै नङा होनना बुंदों, नाथाय सरकारा गमायैनो नंमारामोन जे बेखौ लिलि हटेलाव लांनानै बिजेपिजों बिथांमोनहा जयै सावरायलायनानै जेननाय सरकारानो जेरै जोंनि बिपिएफआ 18था आसन मोननायावबो दिनै जेननांगौ जाबाय, बिथांमोनहा 12थाल'सो मोनदोंमोन। बिथांमोननि सोलो कौसल बोलोयै नाजानाय दिनै बिथांमोना सरकार दाफुंनो हाबाय, बेखौ बुंदोंमोन। आरो फारसेथिं बुंबावदों न'खर न'खर साखरि होगोन होननानै। बे न'खर न'खर साखरि होनो हायिआनो जाहैबाय मा, बिथां आइजो इउपिपिएलनिया बुंदों जे दाउ अमा फिनो होनाय राननाय बेनो सरकारनि सासे सासे जब होनानै दैदेनलांनो जिउ राहा लामानि होनाय जादों होनना। जोंनि जाय सुबुं लाइमोन सेंग्रासा सिख्लासाफ्रा इसिबां गोरों गोरों रोंगौथि गोरों लेखा गियान आरजिनायजों लोगोसे साखरि मोनाब्ला दाउ अमाखौ जोंनि गोदो गोदाय आजै आजौ दिननिफ्रायनो फिसिनानै जोंनि सुबुं माहारिया रायजो जाबोदोंमोन, जे बेखि सरकार जायो नामा? दाउ अमाजों जोंहा गोजोननाय गैया। दाउ अमाखौ जों दाबो फिसिबाय थाखायो, सरकार थाब्लाबो गैयाब्लाबो जों न'खर न'खर दाउ अमाखौ मोननो हागोन। बिथांमोनहा बुंबावदों जे दायो जिथु पिएमअ बडिनि न'खरनि सोमोन्दै सावरायनायाव बेखौ जों बुंनो गोनां गैया, गासै रायजो राजा सुबुं माहारियानो नुखादों हाथाय गनाय मावनाय बादि लोहो लोहो वाल मावनायखौ सुबुं माहारिया नुखादों। दा आरो मा बुंनांगौ दं बेयावलाय? दा बिथांमोनखौ जों गाज्रियै सोंखारिनानै रावबो सासे प्राइमारिनि प्रेसिडेन्ट, सेक्रेटारि, सोरबा जिल्लानि बेबादि मख'नानै थांखिनानै बुंनाय जायाखैमोन। नाथाय दानि सोलिबाय थानाय इउपिपिएलनि मुरब्बि सारखौसो बुंनाय जादोंमोन। नाथाय बिथांमोनहा लाजिनांगौनि जेबो बाथ्रा गैया। मोनसे समाव जोंनि बिपिएफ सरकारा थानाय समाव बिपिएफ सरकारखौबो बिथांमोनहा इउपिपिएला गोबां गाज्रि गाज्रि सोंखारिनानै बुंदोंमोन, नाथाय बेयाव जोंनि सुबुं माहारिया रावबो कमेन्ट होफिनाखैमोन, गाज्रिहै बुंफिनाखैमोन, खेंफोरथि होफिनाखैमोन। बिनि थाखायनो जों बे खेंफोरथिखौ लाबोनाय जादों। दिनै आइजो जोंनि बिपिएफ दोलोनिफ्राय ओरैबायदि दुखु मोनदों, सासे आइजोखौ बिथांमोनहा जिबायदि खेंफोरथि होनांगौ बेबायदि खेंफोरथि होबाय, जेन बेबायदि सासे आइजोनि सायाव नोजोर होनानै खेंफोरथि होनाङा। जोङो रावखौबो दुसिनानै बुंनो थाङाखै, नाम थांखिनानै जोंहा जि बुंनांगौ बेखौसो बुंदोंमोन, जि नंगौ सैथो सोलिबाय थादों बेखौसो बुंदोंमोन। जे बिनिखायनो दुखु फोरमायदों जों दिनै जोंनि बिपिएफ दोलो आइजोनिफ्राय। दिनैनि दिनाव राजनितिकनि दोलोआव बयहाबो बुंलायनाय मोन्थाय दं, बे नंगौ। खिन्थु दाखालि सासे जुगामि होननाय इउपिपिएलनि आइजोआ निकुन्ज दैमारिखौ। गोबां खोथा बुंदों, गोख्रों राहा लामा लागोन। बिदि बुंनायाव जों दिनै गासै बिपिएफ दोलोनि आइजो माहारिया दुखु फोरमायदों जे नोंथाङाबो सासे आइजो, नोंथांखौबो बेबायदि गुबुना बुङोब्ला नोंथाङाबो दुखु मोनगोन, गाज्रि मोनगोन। नाथाय बेबादिखौ जों रावबो बुंलायनांगौ गोनांथि गैया। राजनितिकनि बेलायाव दान्थे बिदिन्थेया जालायखाबाय थाखायो, सोलिखाबाय थाखायो। बे दानि नङा, सिगांनिफ्रायनो सोलिबोखानाय। बिनिखायनो होखारलायनो हानाय, सोरखौबा जुगुमलायनो हानाय बेफोर गोहोखौ सोर होखो नोंथांनो? नों सोर होखो बे मोन्थायखौ? बयहाबो राइट आरो इन्डिपेन्डेन्स दं।